गिबि गिबियाव आं नोंथांमोननि चेनेलखौ बे फुंबिलियाव गोजोननाय आरो शुभेच्छा जासिबाय। दिनै जोङो जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय जितु अर्डार लानानै मोनथाम जोंनि बनगाव समस्थियाव केटेल मार्केट जों कमप्लिट खालामनो हाबाय। फार्स्टआव जों खालामदों पाटगाव बाजार। बाहाय अलरेडि मोनथामसो बाजारा मोजाङै मोजां जानानै सोलिना थांबाय। आरो बेनि उनाव साननैसो सिगां जोंनि सुखानजरा बिसिडिसिनि सिङाव थानाय सामागुरि होननाय गामियाव बाहाय अपेन खालामनानै फैदों लास्ट सुनिबारखालि। आरो दिनै फैयै फैयै समबारखालि जों नैबे बनगाव दतमा ब्लकनि आन्दाराव थानाय बनगाव बिसिडिसि बाहायबो मोनसे गोदानै मोसौ बाजारखौ जों अपेन खालामनो हाबाय। आरो जोंनि समस्थियाव टटेलि मोनथाम जों मोसौ बाजार मोननो हादों बनगाव समस्थियाव। दा बेखौनो जोंनि मानगोनां हाग्रामा सारआ जोबोद सिन्था धारना खालामनानै जे जोंनि आइ आफा रायजो राजाया साबसे मानसिया जोंनि बिटिसि दरबाराव गाहैनो हायो, साफ्रोमबो मानसिया स्किम नागिरनानै जानो हाया। थ' बेखौ सिन्था धारना खालामनानै गामि ओनसोलाव गोग्लैसोनानै थानाय आइ आफा रायजो राजाया माजों सोलिनांगौ, दा बेफोरखौ सिन्था खालामनानै गथ' गथाय फरायनायनि सायाव फरायसुलि फरायसालिनि सायाव थाखा फैसा नांगौ जायो। बेफोरखौ बोरै सुबिदा होनो हानाय, जों सरखारनिजोंल' गासिबो जिनिसखौ हाजोबा। बाहाय माखासे न'खरनि बेक्तिगत माखासे प्रपार्टि थायो, जेरै मोसौ, दाउ, अमा, बोरमा, जों बेफोरखौ फाननानै रायजो जानो हायो। दा बेफोरखौ सिन्था धारना खालाम जोंनि मानगोनां हाग्रामा सारआ दिनै आरोबाव 2020निफ्राय 2025 आगष्टसिम जे थांनाय प्रमद बर'नि सरकार इउपिपिएल सरकारा बे जिनिसखौ रायजो राजानो खाबु होनो हायाखैमोन, बन्द' जानानै दंमोन। थांनाय 2025नि सेप्तेम्बरनिफ्राय जेब्ला जोङो बिटिसि सरकारखौ जोंनि मानगोनां हाग्रामा सारआ दायथ' लाफिननो आखायाव फैयो, बे दिननिफ्राय जों बेखौ समाल'सना खालामनानै होमबाथ' जोङो नैबे मोसौ बाजारखौ जों खुलिफिनोबा निस्सय जोंनि आइ आफा रायजो राजाया जथेस्थ' एसेबाबो सुबिदा मोनगोन होननानै सिन्था धारना खालामनानै बेखौ रिअपेन खालामनानै होनाय जाफिनदों आरो। दा दिनै एन्टायार बिटिसिआव जोंनि क'क्राझारल' नङा, मोनबा जिल्ला दं, उदालगुरि, तामुलपुर, बाक्सा, चिरां आरो क'क्राझार। जेराव बाजार सोलिदोंमोन, जेराव बाजार दंमोन, हाट बाजार, उइकलि बाजार, बेयाव दिनै आवगायाव जे एरियायाव मोसौ बाजार जायोमोन बेखौ गोदानै रिअपेन खालामफिननाय जाबाय। दा दिनै बेखौ मोननानै ओरैबायदि जोबोद सन्थुस्ट जादों जोंनि आइ आफा रायजो राजाया। खमसे खमथ' माइ गायनाय बोथोराव एसेबाबो जोंनो सुबिदा मोनसिगोन। मोसौ मानै फाननानै जुदि आङो 30-40 हाजार थाखा मोनोब्ला आंनि देग्लायनि माइ गायनायनि लेबार हाजिराखौ आं होनो हासिगोन। आं गथ' गथाय लेखा फरायनायाव एसेबाबो आं हरनो हासिगोन। स्कुल फिसफोरखौ बा हस्टेल फिसफोरखौ आं एसेबाबो जगार खालामना हरनो हासिगोन होननानै जोबोद खुसि मोनदों। ओंखायनो दिनै जोंनि बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाया बे मोसौ बाजार सिदान्थ' लानायखौ जोबोद वेलकाम खालायदों आरो जोबोद खुसि मोनदों। मानो होनोब्ला बाहाय बयबो आइ आफा रायजो राजाया मोनसे इन्जय खालामनो हाबाय। दिनै न'खराव लोमजानाय साजानाय जायो, सोरनाव फैसा बिब्रबना मोनब्रबनो, थ' बेखौनो आं जुदि मोसौ मासे फानोब्ला आङो एसेबाबो रां आरजिनो हागोन होननानै बे मोनसे आइ आफा रायजो राजानि थाखाय सुबिदा होनाय बादि जाबाय। माखासे दुथां सुबुंफोरनि सायावहाय मा खावलायगोन सार, जेनाखि खायफाफ्रा मोसौ लानानै लांनाय समावहाय जुदि सालानखौ नायालासिनो माबा मोनसे भेक्सिन खालामो, बेनि सायाव मा बुंगोन? जोंनि बिटिसिआव खुनु दुथां सोलिया, बे क्लियारखा। बाहाय खुनु दुथांनि जोंनाव राज गैया। जोङो आइ आफा रायजो राजाखौ जों बोरै खुसि लांनो जोंनि सिन्था धाराया बेसो। गतिके जोंनि लेखाया प्रपार थागोन। लेखा प्रपारखौ जुदि लामा ससेयाव जेनेबा बाहाय बायनायनि स्लिप थागोन, फाननायनि स्लिप थागोन, बे लेखाखौ अनलि बेखौ आयेन गथ' भाबैल' नायनो हागोन, चेक खालामनो हागोन बे लेखाया प्रपार नंगौना नङा। जाय आयेनाव दङ दायथ' पुलिस बिभागफोर बिसोरो नायनो हागोन जे बे मोसौ बायनाया लिगेल नंना नङा। बिनि बागै दस्राखौनो बाहाय रावबो बबेबा दुथां पार्टि बा बबेबा संगठन बेखौ दांनो हानाय नङा। आयेन गथ' भाबै जोंहा पुलिस दङ, पुलिसफ्रा नायनो हागोन लामायाव लाङोब्ला। एखमबा हयथ' सोरबा 2 नाम्बारि खालामनोबो लांनो हागौ, जाहाथे बेखौ पुलिसफ्रा नायथों। ल' एन्ड अर्डारनि सायाव
आयेनगतभाबै बिथांमोना बिसार खालामनो दायथ' दङ नायथों जों बेखौ खावलायो खिन्थु बे आइनि मानसिफ्रा दुथांफ्रा बेखौ लाखिनानै जुदि टेक्स बा माबा मोनसे थाखा फैसानि सायाव हामला खालामनो नाजायो जों बेखौ लाय होनाय नङा बे स्ट्रिक्टलि जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय जों बेखौ एकदम क्लियारखा आरो दा बेनो जों दिनै जिहेतु प्रमद बर'आ थांनाय 2020निफ्राय 25 आगस्टसिम फेलियर जाबाय बिटिसिखौ सालायनायाव दिनै आइ आफा रायजो राजाया जोंनि मानगोनां हाग्रामा बिटिसि सालायनायखौ जोबोद खुसि मोननानै बेफोरजोंनो मोनसे रंजानाय फैदों रायजो राजा खुसि मोनदों जों दिनै मानो खुसि मोना जानो जेसेबां जाथि जनगस्ति दङ जोंनि बिटिसि हालामाव बयबो आरामै दं बयबो सन्तुष्टयै दं मानो होनोब्ला जोंनि रायजो राजानि गांनाय उखैनाया दिनै जोबोद मदद जानानै थांगासिनो दङ आरो बिराद मोजां लामाजों थांगासिनो दं गतिके जों बेखौ धन्यबाद होनांगोन जोंनि मानगोनां हाग्रामा सारखौ जाहाथे जोंनि आइ आफा रायजो राजाया जोबोद खुसियै दं आरो जोबोद बिटिसिआव इन्जय खालामनानै दङ